हेलो एवरीवन लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना दिनै माने मन्दिर खुलुमनो थांनो नागिरदों आरोना भुगेश्वरी मन्दिर बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लानाय जादों नोंथांमोना अननानै मोजां मोनब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थुफादो बिदिब्ला Lu gak ganti ya kan? Mana orang ini ngeleng doang ah? Hah? No. No. Aplikasi aja. Kabel mendang ya. Kabel mendang.